बिराद रोंनाय मोनथारदों आरो बोराय हौवानिफ्राय बुस्थु लालायलायनाय नै सावना होजोबनोसै नोमाया फावगालि आरो मा लाबावनाय नों बोराय हौवानिफ्राय जेबो लायाखै आयै सानबेसे जाखो नों बोराय हौवाखौ लोगो हमनाया एबारसो फार्स्ट टाइम लोगो हमदों सानबेसे जाखो होनदों मोजां मोनलायनाया मास मोनसे बा मास मोनसे गोजोन नों बे बोराय हौवाजों रायलायदों फनावल' रायलायदों आयै ओमफ्राय खेबसेल' लोगो हमदों बा बे लोगो हमनायावनो मबाइलबो होबाय नोंनो आइफनबो होबाय नोंनो फुथलाबो बायनानै होबाय चकलेटबो होबाय आसलथे बे बोराय हौवाफोरानोथ' मा मोनमारदों बे बोराय हौवाफोरा सानदोंना सानाखै बे सिख्ला गोरलै गोरलैफोरजों लाइन मारिग्रा बोराय हौवाफोरा उनाव गावनिनो बिहामजो जाहैजाबासो माथो गावनि फिसालायानो लांनो हानाय सोरबा गावनि न'खरनि जाथि परियालानो लांनो हानाय बेनिखायनो सानै हयैसो खामानिफोरखौ मावनांगौ दानि जुगाव आच्छा बुंलाय नों बोरायनि फिसालाखौ सिनायोना सिनाया सिनाया आयै सिनायाना उनावहाय बे बोरायनि फिसालायानो नोंखौ मोजां मोनोबा नों बे बोरायनि फिसालाखौनो मोजां मोनफिनोब्ला उनाव मा जागोन बिहावजो लाइन मारिफ्रामना फिसालाजों थांदों आयै सादोंना नोंनि खोमाखौ साबथायजोबगोन आं सादों बुं दिनैनिफ्राय बोराय हौवा गोसो थोगोना थोला मालाय हौवानिफ्राय फैसा बिनाय मेथाइ बिनाय मबाइल लानाय गारगोना गारा गारगोन आं नोंखौ बुंखाबायना माबा मोनसे अनलाइन बिजनेस खालाम होननानै आखाइजों बानायनाय बुस्थुफोरखौ इनस्टाग्राम फेसबुकआव हगारनानै होबानो मालाय मेरला बायगोन जेरै अनलाइन गस्ला बायो नोंसोरो बेबायदिनो आखाइनि माबा माबि बुस्थु बानायनानै इनस्टाग्राम पेजाव फेसबुक पेजाव होनानै होबानो मालाय बायगोन ना थिग नोंनि बुस्थुखौ मोजां नुब्ला गुबुन हादरनि मानसिफ्राबो बिहरनानै बायगोन जागोन आयै प्लिज हाबाय आंनि खोमाया एबार जुदि आं उल्था पुल्था नुबावो खोमा फारनैखौबो जिफ्लं होजोबगोन आं मानो होनोब्ला खोमा लानानै मा लाब जुदि खोनाखौनो सङाबा जागोन आयै हाफां गथ'फोरखौलाय मानो बुदों मा आखल बेलाय मा आखलसो होननानै बुंदों नोंनो फिसाफोरखौ लायहोदों नुबाय बेफोर पुतलाफोरखौ दामि पुतला दामि बिबार दामि चकलेटफोरखौ मा जाखो बेफोरलाय नोंसासो मोजाङा मालाय बोराय हौवाजों लाइन मारिदों बोराय हौवाया हरदों मालाय आइफनबो हरलायबावदों मा औ मालाय बोराय हौवाजों लाइन मारिनाया मास मोनसे जाबाय मैया लोगो हमलायनानै मालाय बेफोरबायदि पुतलाफोरखौ लाबोलायदों मालाय बेनिखायनो आं नोंखौ बुंखायोना गावनि फिसाबानो मेगन मिसिमनानै फोथायजोबनांगौ बे नङा आंखौ डाउट खालामा मा होनोमोन नोङो एसेयावनो डाउट खालामबाय थायो नों हाफां होननानै आंखौसो दाय जायोमोन ना दा नुबाय दा सासेया बोराय हौवाजों लाइन मारिग्रा सासेया उन्दै गथ'खौ खुदुमनो नागिरग्रा आच्छा बिदिसो होमबा बानलु बेदां सरि आफा सोरमोन बेलाय बे माथा फाग्ला अमा राजानि फिसाजोआलाय हाब बेथ' जोबोद उन्दै बेनिखायनो सानैखौबो दांदों आं दिनै दांना होबाव आंनिबो फंसे बांद्राय मा मोनदों बिसोर हा न'आव मोनजादोंना मोनलोङाखै जिखौ बियो बेखौनो मोनदों माथो नोङो फावगालि आरो माने एक्सट्रा मालायनिफ्राय बुस्थु लाबावनांगौ बेबो बोराय मानसिनिफ्राय बेखौसो फोरोंदों नामा जों बुनानै हो आं दिनै जेबो होना बिसोरखौ बुनायाव एइबारनिफ्राय खुदुमनो जाबाय थाबा थास' गोसोमनि आटाखौ खुगायाव फोनगोन आरो फावगालि नोंनि खानायखौबो बुखोजोबनानै थख्लि खालामगोन आं आरो आं जेब्लासिम बुङा अब्लासिम हान्थु खरायनानै थानांगौ नोंसोर सानैया नङाबा दिगदारसो दं आंजों आरो फावगालि दिनैनिफ्राय मबाइल लानाया बन्द नोंनि बे आइफनखौबो फायखाना गुदुं सिङावसो दोनहरनोसै आं मोनथियाखै बिमानि रागाखौ न' सिङाव बेफोरबायदि हान्थु खरायनानै दोनबा जानाय नङा थौ जल्दि बाहेराव सिथ्लायाव गसं मानसिफोरा हान्थु दुरुनलायनाय नोंसोरखौ दिनै हान्थु खराय होआबा आंबो गारनायाव गैथारा नोंसोरखौ माबार फै होनदोंना गोसो थोआ नंनाया मोजां मोना साननाया माबोलादि गोसो थोजाबाय माबोलादि मोजां मोनजाबाय ट्रेन गारिजों माबोलादि खिगारलांजाबाय ओइ मा मेथाइ खनदों मा होनखो मा मेथाइ खननाय जादों आंलाय मेथाइसो खनदों गोसो थोआ साननाया मोजां मोना नंनाया गोसो थोजाबाय दा अफ्रि रानिजों मा एसे दावरावब्रा मानोबासो फैफ्लांनायलै आंबो ओइ दावखा राजा फैसा 100नि थाखायनो नों इसेबां दावराव खालामबाय थागोन ना होगोनब्रा होगोन नों माखौ टेनसन लाबाय थादों खोमाया जालालै बेना मा फैसानिसो दावराव खालामनाय नुबाय आंखौ ओइ दावखा राजा नै बे बिदाया नोंनो जबान होखादोंना आं नोंनो फैसा 100 थाखा होगोन होनखाबायानो दा नों मानो आफानि सिगाङाव कमप्लेन लगायगासिनो दावखा राजा ओइ आफा आदानि खोमाखौ थाबैनो फाहामनांसिगोनलै नङाबा आं बेजों लोगोसे आंबो फाग्ला जाफासिगोनलै आंथ' आधा फाग्ला जाबायानो बिनि रावखौ खोनानानै आफा नों आंनो केटिएम बाइक होआ होननानै बुंदोंना जागोनब्रा आफा जागोन आं गावनो खामायनानै लागोन गैला बिनि खोमाया ओइ फैसाखौ होआलै आं नोंनो एफा दावराव खालामबाय थायोना नों दावखा राजा आदा आं नोंनि फैसाखौ लानानै दावराव खालामाखैलै मा दावराव खालामनानै नुबाय थायोब्रा नोंलाय
फाग्ला जाजानो गिनानैसो सोबादों आं बांद्राय मिनिबाय थादोंमोन ना बियो फाग्ला बायदि सोबाना लानानै जारलासो जाबाय आफा बेफोरबायदिनो बुजिनांगौ आइखौ आरो मादैखौ दुखु दाहोसै नों दा बुजिबाय आंनि सेराव नों बुंनानै लाबाय बेखौ आं जोबोद मोजां मोनबाय मा बुंखोब्रा आफा नों मा मिथिगौ दांबा मा बुंखो बिनि खोमायाबा मा खोनाहैखो मा बुंखोब्रा आफा एसे गोसा बुंलाय जाहाथे आंबो खोनायो ओइ दाउखा बेटा औ आफा आं बिनि दावरावखौ खोनासंनो हाला सिरि सिरि थानो खोन्था बेखौ मा होनखो आफा आफा नोंनि दावरावखौ खोनासंनो हालानो बिदा आच्छा मानो हाया आंनि दावरावखौ खोनासंनो गावसो आंखौ बेंगा खालामदों आफा दा मा बुंनांगौ बुं सोबाया मोनबा नों फाग्लासो जासिगौमोन बेनिखायनो सोबादों आं फाग्ला जाजानो गिना दाउखा बेटा खोन्था आफाया सोबाया मोनब्ला नों फाग्ला जासिगौमोननो बेनिखायनो आफाया नोंखौ सोबादों आच्छा आं बुजिबाय दे ओमफ्राय बुं आफाया मा बुंदों दा बेखौनो बुंदों आफाया होमबालाय आफाया बुंदों होननानै मोजां बुंनांगौब्रा नोंसोर सानैबो लोगो नांनानै आंखौ फाग्ला खालामसिगोन नामाब्रा गेजेराव आंल' गोग्लैबाय थायोलाय साला सान्दुङा दुंनानै थिगसे गोसोम खालामबा हामगौमोनलै आंखौ जाहाथे खाथियाव थाबाबो रावबो नुयै बायदि गोसोमजोंनो गोसोमखौलाय माथो सानाव दा नुखायो बांसिनसो नुयो गोसोमखौ सानाव आच्छा नोंसोर आंखौ बुंगासिनो दं आरो ना काला हुआ तो क्या हुआ दिल वाला तो है ना होननानै आरे तू गोरा हुआ तो क्या हुआ दिल तो काला है ना होनगासिनो दं आरो ना नोंसोर थास होनलायनाय नाथाग्राव खेबसे सोबानोसै नामाब्रा आंलाय बेखौलाय मा जाद होननानै डायलग होगासिनो इयो ओइ दाउखा आंलाय खोमा खाथियाव का बुंनाङा दै का बुंनोबा दंफाङाव थां होगारगोनलां बिदाबो जागारबायना बेनिखायनो बुनोबो हाला साला जेरावबो सुख गैयालै बिथिंजाय पलिटिकेलनि टेनसन बिथिंजाय न'खरनि टेनसन बिथिंजाय आंनि पार्सनेल टेनसन बेनि सायाव बे मोख्रानि आरोबाव टेनसनानो जोबलालै आंनि जिउआव आरो दाथ' गोदान टेनसन फैलायबाय अफ्रि बेथियालाय मानो गोसो थोनांगौ बे बानलु बेदांखौ खुदुमनो नागिरलायनाय आफा बांद्राय फैसानि खोथा दासानब्रा आं 20 बोसोरनि उनाव नोंनिफ्राय लानाय फैसाखौ सुख'गोन होनबायना आफा आरोबो खेबसे नाथाख्रियाव नायनानै थास होनसै नामालाय गोदाव सोराव बखिगासिनो माथो बखिथो बे जाम्बा जाबाय खोमाया मोजां जाबासो मोजां जासिगोन बियो बेनि बुंनायखौ इगनर खालाम आंबो इगनर खालामनोसै ओरैनोबा आंना खर'आ जाला बे बानलु बेदांखौ लोगो मोनफ्लांबा गवाले बेथाया बिराद दुस्थ' जादोंना बे हाफांनि फिसालाया आंनि फिसाजोखौ खुदुमनो नागिरलायग्रा आंनि फिसाजोनि हौवा जानो नागिरलायग्रा ओइबार लोगो मोनफ्लांबा गवालै जायखि भिडिअ भाइराल जाया बानलु बेदांखौ बुनाय भिडिअ भाइराल जाबाबो आं गिनायाव गैया आंनि फिसाजोनि थाखायसो बुदों होननानै बुंगोन बेनिखायनो गारनायाव गैया आफायाथ' दासान्दि बिराद रागायाव दङ मोगथांनि रानि जानानै गाबोननिफ्राय मोजां रायलायहरफिनगोन बानलु बेदांजों फावालिजों बानलु बेदांसोथ' आरो बियो साला गारनायाव गैयालां बे गथ'खौ आइला आफा साजासो होदों खोमा माथो बिमाया साजा होखो मा जाखो आंथ' होनो मोनाखैना र' बेसेबां बुरजा साजा होदों नायनि नोंसोर गारियावनो थाबाय दा ओइ नोंसोर मानो सिखारनाय नोंसोरखौ सिखारना होनदोंना आंनि खोथाखौ मानियाखैना माराखैना आरो नोंबोथ' खुदुमनो नागिरलायनाय खुगाया से जल्दि नङाबा थुसिनानैबाबो सोथारगोन आं अफ्रि रानिनि बिखुनजोआ मासे देन्जारलै मा होनदों अफ्रि रानिनि बिखुनजोआ मासे देन्जार होनदों सोर मा होनदों साला बिनि खोमा बेंगानि थाखायनो खोनाहैलायबायसोलै बिसोर मा होनदों नों सोरनि बिखुनजो होनदों नों लाबो बिखौ आंनि खाथियाव हाराथ'सो सेफायना हरनि आं आच्छा आंनि फिसालानिसो हारा सेफायनो ओंखारदों नोंनि फिसालाखौ मा होनगोन नों आंनि फिसाजोखौसो खुदुमनो नागिरलायदों मा होनदोंहाय नों आंनि फिसालाखौल' दुसिगासिनो ना नोङो नोंनि फिसाजोखौ मानो दुसियाखै नोंथ' नोंनि फिसाजोखौ दासिमबो आखाइखौनो होआखै खोमा ना बुदोंना बुआखै नों आंनि फिसालाखौल' बुनो नागिरनाय आं आंनि फिसालाखौ बुगोनबो अनगोनबो रायगोनबो नोंसो नोंनि फिसाजोखौ अनोल' राया आं आंनि फिसाजोखौ रायखायो मा होनदों आफाया नोंनो खोन्थाजायालै सब समावबो फैसा बिनायखौ गारगोन ना नों साला आफाया अफ्रि रानिखौ रायोनो आच्छा माला रायनाय बेलाय अफ्रि रानिखौ आफाया बुजिया आरो रायो अफ्रि रानिखौ देलाय बुंलाय मा होननानै रायखो नों गावनि फिसाजोखौ आं आंनि फिसाजोखौ रायनायखौलाय नोंनोलाय मानो खोन्थानो आरो गना बोखार आं आंनि फिसाजोखौ थिगसे रायनानै फैबाय इयुनाव बियो मालाबाबो बानलु बेदांनि खोथायाव फैनाय नङा नोंसो बानलु बेदांखौ बुजायदो आंनि टेनसन लानाङा नोङो नोंनि फिसाजोखौसो बुजाय आं आंनि फिसाजोखौ बुजायखागोन आंनि फिसाजोआ नोंनि फिसालानि खोथायाव मालाबाबो फैनाय नंला नोंनि फिसालाखौल' बुजायनानै दोन जाहाथे आंनि फिसाजो अफ्रि रानिखौ नोजोर होआ दिनै वार्निं होनोसै आं नोंखौ आंनि फिसाजोखौ मोजां मोनोब्ला मोजां मोननायाथ' गोजाननि बाथ्रा आंनि फिसाजोनि सेरजोंनो नों थाबायलाङोबा खोथाया गाज्रि जागोन नोंहा नोंनि फिसाजोखौनो गोजानथिं एरायनो खोन्था आरो लामायावलाय मा बयबो थाबायखायो मालाबा लोगो मोनलायखागोन ना होमबाबो नोंनि फिसालाखौ नुबानो गोजाननिफ्राय थाबायनो खोन्थाखा खोनाबाय बानलु बेदां आंनि फिसाजोनिफ्राय गोजानाव थायाब्ला उन्दै गथ'खौ गोसो थोग्रा होननानै जेलाव सोगोन आं खोनाबायना खुदुमनो नागिरलायग्रा बेनो आंनि लास्ट वार्निं आंहा बुंनो गोनां जेबो गैला
फिसालाखौ जेरैबायदि बुंदों नोङो गावनि फिसाजोखौबा बुंदोंना बुङाखै नोंथ' बुंखानाय नङा आंनो नोंनि फिसाजोखौ वार्निं होगोन आंनि फिसाजोखौ वार्निं होनो दरखार गैया आंनि फिसाजोआ मोजांखा बिराद मोजांखाना नोंनि फिसाजोआ आंनि फिसालानिनो दाय नालाय एसेबाबो बेनिखायनो आं नोंखौ बारा जेबो बुङासै अमा राजा नङाबा गलामोन नोंसोरो आंजों मा जाखोब्रा खोमा बेंगाजों जेबोखौनो मिथिला लाङासैलां आफां मादै मालाबा फैगोन दे नोंसानाव गोथावनो अमा बेदर जानो मानसिलाय मा जादिलै अमा बेदर जानो सोंबाय आफा थ' आङो खगा साबाय आं खवासै हाला सिनानै लाबाय था बेफोरबायदिनो बिराद खुदुमनो गोसो जादोंना मानो बुजिया नों सोर जालायखो बिसोरलाय आं बुजिबाय थाया नोंनाव फैसा बिखादोंमोन आं फैसाखौनो बारा बुरजा मोनाखै फैसा मोनबासो होगोन आं नोंनो सामफ्रामबो फैसा मोनाखैल' मानो होनबाय थायो नोङो नों आंखौ गोसो थोआ नामा गोसो थोयोब्ला आंनो फैसा हर हंला आं नोंखौ जोबोद गोसो थोयो बेनिखायनो आं न'निफ्राय फैसा खावनानैब्लाबो नोंनो हरो हंला आं मिन्थिया आंनो फैसा नांगौ आंनो एडिडासनि जुथा बायनो फैसा नांगौ बेसेबां बुरजा नांगौ 15,000 15,000 नङाब्ला आं नोंखौ आंखौ गोसो थोआ होननानै सानगोन हंला प्लिज बिदि दाबुं आं नोंनो फैसा होगोन नों मानो बुजिया गथ'फोर लामा गेजेराव मानो नांलायदों नोंसोर जों नांलायाखैबा मानोथो दावराव जालायदों सानैबो ओमफ्राय सोर बेलाय बेथ' जों लागोनि नङा जोंनि कलेजनि फ्राय नोंना देहाया मोजां मोनबाय आरो औ एसे न'आव थानो हायामोन दानो ओंखारबायानो आरो थौदो थांनोसै हनै साजा होदों बिसोरखौ नुवाखै नों न' साननैसो थानो हाया नामा जानला मानला बेफोरबायदि गिदिंबाय थानायावनो बायदिसिना जायो गिदिंनांगौ बेरायनांगौबो लोगोफोरजोंबो ज' थानांगौ नाथाय लिमिटनि बारा नङा बेरायनायनिबो मोनसे टाइम थायो लोगोफोरजों रंजानायनिबो मोनसे टाइम थायो जाय खामानिखौ नांगौनि बारा बाहायो अब्ला देहायाबो लस जायो जेरै जों ओंखामखौनो बारा जालाय ओंख्रिखौनो बारा जालाय जोंनि देहाया गाज्रि जाया नामा बांद्राय ओंखाम जायोब्ला जायोना बेनिखायनो नांगौनि बारा रंजानोबो नाङा नांगौनि बारा बेरायनोबो नाङा मिथिबाय औ थां डाइरेक्ट न'आवनो थां आंखौ थगायनो फैलायदों नांलायाखै होननानै पाक्का मोजां मोनलायनाय जागोन मोजां मोनलायनायफोरासो लामा नांलायो ओइ खुगाया जोख्लोब जाबाय दे न' सिङाव थौदो दिनैनिफ्रायल' आरो बांद्राय माबा मोनसे जानाय नुबावना नोंसोर सानैखौ कम्पानियाव खामानि मावनो थिनहरगोन आं अब्लासो मिथिगोन नोंसोरो आरो बे मबाइल हरग्रा मानसिखौबो गाराहाय आं ओइ मबाइलखौ फायखाना गुदुङाव सोहरनांगौआ बावनासो दं आं सिखारदो सानैबो मोजाङै दुगैनानै डाइनिं हलाव जिरायै थां आरो सोर बोराय बियो गावनि गथ' गथायखौबा अनदोंना अनाखै मालाय उन्दै गोरलै गथ'नो मबाइल होग्रा आंनि फिसाजोखौसो मोनदोंना गाराहां बे सोर अलदर बोराय नोगोरनि आइजो होनना सानो नोंलाय रोङा होनना हो हाबा हुखा आंबो रोंगौ दे मावनो दांनो आंबो रोंगौ दे दुलुरा न'आव दङ ना औ दङ जिराय दिनैसो फैथारदों माथो जोंहा न'आव आंनो दुलुरखौ नांगौमोन थां न' सिङाव थां मानोबा फैदोंहाय फैफेरै गथ'आ दिनै जोंहा न'आव माबा मोनसेफोर जायाखैथ' दानि जुगनि गथ'फोर एसे थाल लाफा खालामाबा जारला जागोन ना नै आंहासो जौनि खामानि मावनाया थालांसिगोन अमानो आदारखौनो होनो मोनथाराखै गोसो गैयाबाबो अमानि थाखायनो संनांगौ जायो दंफाव सन्दला फै जिराय फै आं जिरायबाय थालालै नैबे अमृत बिदैया माला जागोनब्रा दंफाव एसे गोबाव दंबावो दे जि जादों बेखौ फुलिजों लगायनानै हरदोब्रा दाउनाव लांफै मानि इसिबां आथुर बेलाय हरग्रोदोब्रा दंफाव गारमाया आंना माबा जाथारबाय गोरान मोनथारबाय साननैसो बिराद टेनसनाव थांबाय आं टेनसनाव थांनाय मानसिया आरो जौसो लोंनो नागिरदों आरो उपाय गैयालै ओमफ्राय नोंनोलाय सोर खोन्थाखो आंखौ सेरेब सावदों होननानै लामाथिं दखाननिफ्राय फैबाय थानायावनो हब मोनामैनाय मोनदों आं ओमफ्राय आं सानबाय आरो पाक्का दंफावा जुमाय सावखादों होननानै आयु देनजारहाय नोंनि गन्थंआबो हरग्रोदोब्रा दसेनो माथो जानोखाय नांगौआ दाहाय लांफैबानो जाबाय मेंनाय देहा थांलाय फैलाय खालामबाय थानो बायोब्रा खामानिनिफ्राय थांबा न'आव जौ बथलसे लोंनो मोनबा गोसोआ स्रां मोनोब्रा थै हरगोन दा दुलुरखौ थिनहरगोन आं दे होमबालाय आं फैबाय आयु जौ लोंनायखौनो गाराबाय मानसिया आब' दुमफावा दोनखुमालायदों आरो थाइजौखौ दालाय माथो नागिरना मोनबाय नां थाइजौखौ आब' थाइजौ दोनखुमाग्रा नों आब' नोंसो माथो जिराय मानोबा
सिगाङावनो नों आंनो प्रमिस होनांगोन रावनोबो खोन्थाया होनना। आयौ प्रमिस होलायनाय। औ आब' आंनाव मबाइल गैया आब'। आइया आंनि मबाइलखौ लानानै दोनदों। ओमफ्राय आं बानलु बेदांनो कल हरनांगौमोन आब'। प्लिज अननानै नोंनि मबाइलखौ होथ'नो हागोन ना दसे समनि थाखाय? बानलु बेदांनो जागोन। बानलु बेदांनो कल हरनायखौलाय मानो लाखुमानांगौ जाखो? आब' नों रावनोबो खोन्थायाथ'। आं रावनोबो खोन्थाया दे बुं। मा बानलु बेदांखौ नों मोजां मोनो? औ आब' जों सानैबो मोजां मोनलायो। आयौ आंहासो रावबो गैया। मालाय फरायसालियाव फरायनायानो दंलायो। आब' प्लिज बानलु बेदांनो फन खालामनि आं। जागोन दे लानो हागोन। मा रायलायलायदों बिसोरलाय? खोनासंबाबो मा सानगोनबा बिसोरबा आंखौ? र' होमबाबो खोमाखौ गोलाव खालामनो जुजिनि आं। माथो बानलु बेदाङा फनखौनो हमाखै। ना बिमाजोंसो रायजाबाय आं बायदि? बिजि खोमा बेनिखायनो फन हमाखै। आब' दाहाय बानलु बेदाङा फन हरफिनबा आंखौ खोन्थाबानो जाबाय दे आंखौ फन हरदोंमोन होननानै। आं मेसेजबो खालामनानै हरखाबाय आब' नोंनिफ्राय वाट्सएपआव। आयौ आंनिफ्रायसो हरबाय होमबा नों? आं आंनि नामखौ लाखादों आब'। जागोन दे। माथो रायलायदोंहाय माथो खोनायाबो। है खोनासंबाय थालां उनाव सोंगोन र' आं दलुरनाव। थेंक इउ आब'। आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय। दे जेबो नङा आं थांनोसै नों थादो। औ दे। मालायफोरासो बयफ्रेन्ड दंलायो। आंहा लेदेरो नालाय नायफिनजाया। र' आंबो स्लिम जानानै बयफ्रेन्ड बानायगोन। आफा बिदाया दिनै एकदम गाज्रियैनो जोंखौ खोख्लैखासिगौमोनलै। नोंहालाय मानोथो गोसा बुंनांगौ जाखो? गोसा बुङाबा बे बेंगाया खोनायाना। ओइ नों आंखौ नायै फैसा बिबाय थानाङालै। आफा फैसा 100 दंबा होथ'दोलै बेनो। फैसा बिबाय थानायल' नुयो। आं नोंनाव फैसा बियाखैलै बिदा। नोंनि थाखायनो मादै आफाजों देख्लाब जासिगौमोन दा। दिनै मानजा मोनदों माथो। ओइ आफा नों मा होनदों? नों अफ्रि रानिखौ रायदों होनदों नामा? मालानि दिनाव अफ्रि रानिखौ रायनायब्ला नोंलाय? ओइ सब समावबो 32टा हाथायखौ देखायना मिथिबाय। हाथाय डक्टरनाव लानानै थांजागोन आंजों। बख'जोबनानै होगोन हाथायखौ। मा होनखो आफा? मा होनखो? है साला बेजों रायलायबाय थानांगौबा खरान गुदुं जागोन आंना। मालै आफा मादै आफाया नोंखौबो रायना हरबाय नामा? रायना हराखै आंखौ खुदुमनासो हरदों। खुदुम जानो लुगैलायो होमबा नोङो? मादै आफाजोंबो छि नोंनि आखला। रायजोफोर आं गुजुमाथारदों। सरि हो आफा नों खुदुमनो लुगैथारदों आरो? दावखाबाय था बेनि खुगाखौ मुथेनानै दोनलाय। माजों आफा? जायखिजाया माजों मुथेयो मुथेनानै दोनबानो जाबाय। डाक्टरनिसिम मोनहैबासो सान्थि मोनसिगोन आं। खोनायाबो मायाबो डिस्टार्ब। मा होनखो माथाखौ गावसोसो मिथिसिगौ आरो। आंखौनो बिराद मिनिनो ओंखारदोंलै। जाय मानसिया गोसो थोआ होनदों मोजां मोना होनदों बे मानसियासो मोजां मोनलायबाय। ओइ न'सिमल' मोनहैथोंलाय। नोंखौबो आङो दिनै साजा होआबा हान्थु खराय होआबा। मा होनदों? मानिनांगोन बेफोरखौबा खोनालाया। औब्रा आफा खुदुमनाय मानाय बेफोरखौसो थाब खोनायो। मोजां रावफोरखौबा खोनाथारा। साला चिक चिक मा होनो मा थायो। उन्दुनोसै आं दसे। हामथारबायलै खोमायानो आलौजोबखाबायमोन आंना। नोजोर नांगोन जेबो बुंखानांला सिरि था। आरो लोगो नोंथांमोन भिडिअखौ नायबाय दङब्ला दे बन्दुमोन अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो, लाइक मोनसे होलांदो, कमेन्टबो होलांदो। बाय बाय लोगोफोर।